हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ थाजिम नार्जारि चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों मिउजिक भिडिअ' लानानै फैबाय थायो। बिथांमोननि मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों फुंबिलि। बिथांमोनहा बे मिउजिक भिडिअ'खौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। बे मिउजिक भिडिअ'आव फाव खालामदों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां फुजा मुसाहारि। बिथांजों लोगोसे प्रबल थाजिम खन्थाइमा बिथांमोनहा फाव खालामदों। थारैनो बिथांमोननि भिडिअ'आ बाख्नायजाथाव, बयनिबो गोसोखौ बोनो हानाय मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय साबसिननिफ्राय हामसिन मिउजिक भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा दासिमहालागै बिथांमोननि मिउजिक भिडिअ'खौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान मिउजिक भिडिअ' आरो शर्ट फिल्मनि भिडिअ' आपडेट लानानै फैबाय थागोन।